सफैजोब्बाय हिनजाव गोदान लागोना गाबनाङा जारौमोन बारिखौ देखायनांसिगोनहाय नोंहा मा जायो आनै सिख्लाफ्रा गेटखौ माबायदि मोनदों मोजां हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आङो दिनै आदा आलफ्रेडमोननि गामि फुथिंमारियावहाय थांनो नागिरदों जोंहा आदा सासे दङ बिनि हाबा आरो दिनै गोथार जुलि दा बिनिनो भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आं आदा आलफ्रेडमोननि न' बिनिफ्राय मानसिखौ लोगो मोनाब्लाबो माने आङो बिसिनि गामियाव थांगोन नालाय ओंखायनो आं नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर मा दं मेगना नुला नामा आदा नांला थांग्रोदो जासिगोन मेगना होदै जाबायसो नै लोगोफोर जों दायो सफैबाय मन्दिराव नोंथांमोनहा नै नायनानै लानो हागोन गेटआ बाथौ मन्दिर मा होनो लकेसना जाहैबाय थारंगुरि मा होनो थिनालि क'क्राझार थिनालि आरो लोगोफोर दा जों मन्दिराव सफैबाय नोंथांमोना नायलांबाय था फार्स्ट टाइम दिनैसो फैफेरदों नैबे मन्दिराव लोगोफोर जोंहा नैबे सिगांनिफ्राय नै बिसिम नुनाया जोंनि गामिनि गोजाजोब आरो फार्स्ट टाइम दिनै बाथौ मन्दिरखौ नुफैबाय एरियाखौ एसे देखायनोसै लोगोफोर नै बेनो लोगोफोर मोनाबिलि लकेसनाव फैना माबायदि मोनखो बिराद मोजां मोनदों मोननायालाय फैफेरदोंना फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट ओमफ्राय दायो जोंहा आवाथि सावनो नागिरबाय नोंथांमोननो आवाथि सावनायखौ ससे देखायनोसै बारा गोलावबो खालामा भिडिअखौहाय ओमफ्राय औ माबायदि मोजां अनुप आरो नोंहालाय माबायदि मोनखो आं फैफेराखै दिनैसो फैफेरदों ओमफ्राय मानसिफोरखौ बारा नुनाय एसे लाजिबायसो आंबो भिडिअ खालामनो लाजिदों आरो रावबो सिनायनाय गैया माने सिख्लाफोरबो बाहेरानिसो जाबाय नालाय जोंहा दस्रा गयबारिनि जाबाय ओमफ्राय नैबे हाबाया जाहैबाय जोंहा फुथिंमारिनिसो नालाय लोगोफोर जोंहा दा आवाथि सावनो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैथिं नै माखासे देखायनोसै मादैमोना हिन्जाव गोदान लागोनि ना हौवा गोदान लागोनि जाखो हौवा गोदान लागो दे आरो जोंहा ओरैथिंबो दंबावो एसे देखायनोसै आं नै मादैमोनहा हिन्जाव गोदान लागोनि ना हौवा गोदान लागोनि हौवा गोदान लागोनि ओरैथिं नै बाजिमोन दङ हौवा गोदान लागोनि आरो ओरैथिं नै सिख्लाफोर दङ माबाबो दं नामा मंगलसूत्र दं नामा दङबा हरखादो नोंहाबो हरदो मंगलसूत्रआ सिदो ओमफ्राय बै सिन्दुरा खेंदो सिन्दुरा दे No, metode kimler? Metode mi? Bayi daha kimi kopu onu bu. Şapına bu şey. Akayım çıkardım. Kim var? Kıkıl apok bir kimi. Tekan öyle. Ya bulunun bayta. Itu untuk beres. बैराथिफ्रानो लरि होग्रा नङा मा जाखो गासैजों खाफाल गिदिर खोथा मोनसे लावदो दासो खेबथामफोर बेखौनो एकदम गोलाव
kalau pun nah itu sebenarnya nahada untuk bukan menunggu tambah ketenangan dekonu puni rai jalan nang dana mawakan rodong mobila mbak bida pindah bida dukung dia sana gitu hari itu mereka banyak dana huwa kita nalagar deh itu udah nada lah huwa kita di Paris जोंहा दायो आवथि सावखांबाय खुलुमखांबाय दानिया जों न'आव थांसिगोन लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदान थिखोग्रा गारिया नै बरिया नै जोंना बैराथिफ्रा नायना लादे जै हिन्जाव गोदान हौवा गोदाना गारियाव गाखोनायनि होनबानो न' रावबो होननो रोङा जोंना हौवा गोदान हिन्जाव गोदाना गारियाव गाखोबाय एबार न'आव थांसिगोन चलो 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 ओमफ्राय नै बावहाय जोंहा मोनसे टिम दंबावो माने नै एबार जासिगोन माने जोंहा नैबे मन्दिरावहायबो गोबां हाबा लाफैयो लोगोफोर हाबा लाग्रानि जायगासिखा नालाय दा जोंना नै थांबाय एबार गामियावहाय बारल'हैसिगोन आरो हौवा गोदाननि न'आवहाय सिख्लाफोरखौ जा मोजां खेबनो मोनबायलां बाजैमोन सिख्ला सासे दंमोन खोमा दा जों थांगासिनो दङ नै जोंहा गारिया खालि खालिथार थिंनै ओमफ्राय बोरै औ आदा इन्जिनियारा बोरै नमस्कार दासो नमस्कार नामा दिनै थिथा औ माबा मा होनोमोनलाय थिनालि बाजार नालाय लोगोफ्रा थिथागुरि होनफ्लांनो नागिरबाय थायो दा थांगासिनो दं हौवा गोदाननि न'आवहाय बारल'हैनोसै एसे लोगोफोर जोंहा दा हौवा गोदाननि गामि सफैबाय बरायसिगोन आरो लोगोफोर जोंहा नै नोंस्रा हौवा गोदान लागोनि ओमफ्राय नोरैसो नै हिन्जाव गोदान लागोनि नोंस्रा ओरै नाय केमेरायाव नाय केमेरायाव जोंहा ओरै बरायगासिनो दङ ओमफ्राय आङो नोंसोरनो गेटखौ एसे देखायनो नागिरदों नै नायबानो जाबाय बुरिया गेटआ सिख्लाफ्रा गेटखौ माबायदि मोनदों मोजां आच्छा फट' खेबजाखांबाय खेबजाखायाखैना आच्छा दे आंबो बिराद मोजां मोनदों दिनैसो फार्स्ट टाइम दे ओमफ्राय नै जोंहा सान्द्रियाव औ माबायावहाय सान्द्रि बरायबाय लिरदों गोदान डिजाइन आयौ लोगोफोर जोंहा दा गेटआव सफैबाय आं इउटुबाव हगारनो नागिरदों ना मोजां खेबनो नागिरदों र' थाथ'दो
गासिबो जाजोब्बाय दा जों सिङाव हाबसिगोन लोगोफोर ओरैथिं दा गासिबो हिनजाव गोदान लागोनि जाहैबाय लाजियो ना गासिबो माने बिदि भिडिअ बानायनोबाबो एसे साहस थानांगौ हौवा गोदान लागोनि दे औ मोसादो दा मोसागोन दे दा ज' मोसागोन बिब'फोरजों दा बुरजा फैखादों हिनजाव गोदान लागोनाबो नै हिनजाव गोदान लागोना साबैसे फैदों एसे खोनादो साबैसे फैदों माने हा बुरजा मिथिथ'आ खयजन दा हिनजाव गोदान दोननाय न'आव सफैबाय बाजैखौ देखायनांसिगोनहाय थैना होबावबाय मोजां दा बोरै हौवा गोदानालाय हामबाय गासिबो हिनजाव गोदान लागोनिफ्राय फैखानाय ना आजा Lek kebai. Dah sama saya. Aneh. Ni bisa nih. Sekelapra hijau godan लागोनिफ्राय फैनाय. आंनिया रुजुरुमु ब्रह्म माबा थांबा नायबानो जाबाय सार्च खालामनानै. नै लोगोफोर आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो सासेयालाय बोरै सार्च खालामदों बेनो मेथाइ सिख्लाफ्रा मेथाइ जानो बिदों आंनावहाय साबस्क्राइब खालामनायनि मालाबा लोगो मोनबा जासिगोन आरोना दा आंनाव जेबो गैथ'आ लोगोफोरजों दा ओंखाम जानोसै आरो नै जाग्रा जायगाखौ नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय हिनजाव गोदान लागोना जाजोबखांबाय आरो ओमफ्राय जों एसे उनाव जाबाय ओमफ्राय नै आं नीलखौ देखायनाय जायाखैमोन हिनजाव गोदानखौ माबायदि मोनखो नोंलाय मोजाङानो औ बिदानि बिबाजै जाहैबाय ना ओमफ्राय नोरैथिं सेंग्राफ्रा मोनाबिलि दनजित उनुप ओंखाम जानोसै जादो दे नोंसा मोनबाय ओमफ्राय नोरैथिं नै आदा इन्जिनियार दे जाग्रा जायगाया बेनोमोन आरो लोगोफोर ओंखाम ओंख्रि रानग्राखौ एसे देखायनोसै आं बाजैमोनखौ नोंसिना ओंखाम ओंख्रि खुरग्राफोर दंखाबावोसो आं मिथिखायो गाबना फैजोब्बाय हिनजाव गोदान लागोना गाबनाङा जारौमोन
सिख्लाफ्रा मोसाद' मोसाया मोसाथ'ला मोसाद' मादैमोन